बयनिसिमबो गोजोननाय थाबाय। मानो होनोब्ला जोंनि बेबायदि गहपुर ओनसोलावबो सासे बर' हारिया बेबायदि राजनितिकआव ओंखारनानै बा जोंनि बे गहपुर एरियाखौ बा जोंनि हारिखौ मोजां खामानि मावलांनो सासे ओंखारदों। जों थारैनो जोबोद मोजां मोनदों। जाहाथे बिथाङा मोजां खामानि मावलांनांगौ। जों बिथांजों थाबाय थागोन आरो जोंनि इयुनखौ बिथाङानो नायनांगौ। जोंनि खना खनला गोलैसोनानै थानाय मोनफ्रोमबो खामानिखौ बिथाङानो मोजां खालामलांनांगौ। बिथांनि सायाव जों हाजासे जों साबायखर थाबाय। जाहाथे बिथाङा जों मोजां खामानि मावलांबानो जों बिथांजों अरायबो जों थागोन आरो बिथाङा मावलांथारनांगोन। बेखिनिखौनो आं बुंबाय। जों सनापुर पन्सायतनि। सनापुर पन्सायत। माबायदि डेभेलप जादों दा जिखुनु बिजेपि सरकार दंमोन जेनेबा 10 बोसोर जालांदों डेभेलपमेन्टआ माबायदि जादों? डेभेलपआथ' जों नुवाखैनो मानो नुवाखै होनोब्ला दा जोंनि थांलाय फैलाय हान्था मेला बे लामायानो जाहाथे जों ओरैबायदि खस्थ'यै जों थांलाय फैलाय खालामनांगौ। माने न'सिम बे लामानिफ्राय न'सिम ओंखारलांनोनो माने थांलाय फैलाय खालामनो ओरैबायदि खस्थ'। लामाया मालाबा हाखर जाना थायो, मालाबा दै जमा जाना थायो। अनेक प्रब्लेम आरो माने जों बुंनानै फोजोबनो हाया। जाहाथे ओंखायनो जोङो सानो जे जोंनि हारियानो बेबायदि सासे मोजां खामानि मावग्रा जेला उजिदों बिथाङानो मावनानै बेफोर खामानिखौ गासिखौबो मोजां खालामजोबनांगौ आरो। जोंनि हान्था मेलाखौ लानानै बा जोंनि समाजखौ लानानै जोंनि गथ' गथायखौ लानानै बिथाङानो माने गोलैसोनानै थानाय फरायसाफोरखौबो बिथाङानो मोजां खालामलांनांगौ। गासिबनिफ्रायबो माने बिथांनिफ्रायबो जों आसा खालामनाय थायो। बिथाङानो माने मावथारनांगौ, बिथाङानो देरहाथारनांगौ आरो। दा जों बिथांनि सेराव जों फैदों, बिथांनि गोसोनि खोथाखौ जों मिथिनो लुबैनानै बिथाङा मा सानदों बा जों मा सानदों बेखौ जों दा बिथांजों रायज्लायनानै जों मिथिबाय। जाहाथे बिथाङा मोजां खामानिखौनो मावगोन। बिथांनि सायाव जों बेखौनो आसा आरो। बेखिनिखौनो आं बुंबाय। गहपुरनि रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन दा नोंथांमोनाथ' जेनेबा भटखौ होखासिगोन दा बै माखासे आं बेखौनो सानो आरो जेनेबा गहपुरनि रायजो राजाफ्रा दा बिथांजोंनो जों ज' जानानै बिथांखौनो देरहाहोनांगौ। जाहाथे जों हारि हिसाबै हारिया जोंनि माबा मोनसे मोजां खामानि मावखागोन आसायै जों मिजिं थियो। जाहाथे जोंनि गहपुरनि रायजो राजाया बयबो माने बर' हारिया जों बयबो ज' जानानै बिथांखौनो देरहाहोथारनांगौ आरो।